गाइसमोन जों दा नै गोमब्रि खानो फैदों गोमब्रि गोमोन दङ ओइलाय माखायनो दंब्रा नै माखायाथ' नै गोदो दं हाया नै माखायानो ओइ बोला खाबा मोजां नुगोन नै गोमब्रि फिसाजाद बिराद गोथाव मोनो सयाबिनजों खिन्थु बिजौआबो गोथाव फिथाइयाबो गोथाव नै लाम मानलाना दंखायो मोजां मोनो जानानै दामान टेस्टि मोजांखौ खागोन ना नैदिखौ मोनखागोनलै ना होमबा मोजां खानांगौ बुस्थुआ माबा हासार दोननायाव मादों रज'दोंना बिनि गोबोर हासार गोजासै माखाया खेलाबो फारसेनिफ्राय खा गैला माखाया माथो इनि नै नुबाय बिदि फिथाइया नै सेवलायलाङो माथो खामब्रु ना मा होनो खामब्रि हायाव गोदै दंलायो माथो गोथाङाव थालांबावदों सिरि खालायनो गानायावनो नों गाना सिरि होनना दोनदों जिनिसा दासो सिरि गोदानथारब्रा बिदि फिसाया थाया नै लगे जोबो फानबाथाय गिदिरखौ जाबाङा बिदि माबाखौ फिसाखौ नागिरो बांसिन गैला खोमालै नै थाइसेबाव मोनगासिनो समाथो नै नाफोरजों बिराद गोथाव जायोलै जाबा ओइ थाइसे नै सिङावलै गोबोर हासार बारियावसो माथो गोबोर बारि बेलथाय बेसे खाना बिफांखौ औवा खालामो जाबायानो बुरजा बिलाइया जोयोलै जानजिसेबो दंथ' फाखा दं फ्रावबो रस होनो हाबा नै जारौ थियो जारौ गुस्थि नोंनि गिदिर सारखौ खामब्रु खाजोब्बाय बेसे बुरजा जाखो नायनो सेरथामसो जागोन सेरथाम बिराद गोथाव मोननायखौनो लांनो फैदों नाखौ जासिलिया नाम्बार 1 गोथाव मोनखायो गोमब्रि होनबाथाय एखेबारे ओंखामानो थौसे बारा हाबहां जालायो गोमब्रि सयाबिन जोंहाथ' दामानि एख' सोलिथ'वा मास मोनसेसो जाबाय जायो सयाबिनजोंनो जासाबनोसै आरो जों बेखौ मोनबावदों
बेखिनि आरो ओरै एसे गोबोर दोनदों नालाय नैहाय बेनिफ्राय ओरै थांखादो बिजौनि गोरलै गोरलैखौ थांनोसो नांगौ ना गोरलैखौनो नुवाखै आङो फिथाइखौनो दासो बिबार फैदों इनि अ गोरलैखौबो खालायनोसै जायखिजाया खा अबेखौबो सावनासो बाथोन जागोन इयो सावनासो बाथोन जायो बियो केमेरामेन फकास खालाम आंखौ फिथाइ गोरलैखौनो नुवाखैलै आङो गोमोनसो मोनबावदों गोरलै गोब्राब मुथायलांजोबनोसै नामा मालाय बुस्थु एसे गोरलैखौबो जाग्रा दं नै जाहानाव सावनानै जायो गोरलैखौ थाइनै जाबखो आइदिलै खर'आव नांदों मानसियाल' आन्दाज मोन्दाज हरलाबायो गोरलैया 10थासो जाबायथ' दा बारासो फोथारावसो खामानि मावना दंमोन आं नै फुरला लानो गोमब्रि लांनो होनना लेंना लाना फैबाय जाबायलै गाबोन लांफैबावनांगौ सप्तासेनो मोजां मोनथों दंखलाखौनो खान्दा दाथार गैथारा नारनो बेखौनो मैखुन बेराखै नामाब्रा अबेबा गोरलै थानो बारियाव बाबु बा नाखौहाय बेलथाय बेलथाय उन्दुबाय थायो नखायो बिदि फाखा मोनबाथाय न'आव बिराद देन्जार बिदि बेलथायना उन्दुबाय थायो दासो थान्दा मोनबायलै बिखा बिखुं दासो खुहाबनाय मोनबाय थुमु थायो आयनो नांगौमोनलै सावजानो खोमा बिजौआनो गैयासं माथो बिजौआनो माबा फाख्रा फान्दा माबा गैया सेहेरा गैया थंबै थंबैथार साइस गैया बिजौआ जोंसो गारखो नै ओरै माथो बारखौ गावनो लाबाय आरो ओमफ्राय दाथ' ओरैनो सुहाबनाय मोनो मानसिया बिखाखौ